लोगोफोर जोङो दा शुटिं खालामगासिनो आरोना सालबारिनि गुन्दा एक्सन शुटिं खालामगासिनो जोङो दा क'क्राझार फ्लाइअभाराव दं आरोना आरो गोबां लोगोफोर दं बैयाव दं आरोना ओमफ्राय जोङो दा बाव मोननैसो क्लिप लाग्रोनो नागिरदों माने फाइट लाग्रोनो नागिरदों आरोना बाव ओमफ्राय जोङो बाव लाखांबाथाय डाइरेक्ट ओरै क'क्राझार साल बागानावहाय लायसिगोन आरोना बहुत मोजां जाखागोन माने डेन्जार जाखागोन माने फुलायसिनाय एकदमबारे रिलफोर बायदि जागोन आरो एकदमबारे सालबारिनि गुन्दा जागोन आरोना खेनसे सिगाङाव गादोंमोन माने ओमफ्राय दानदों आरोना माने कपिराइटनि माबा फैदों नामा ओंखायनो बहुत मोजां जाखादोंमोन भिउसआबो बारा थांखादोंमोन ओंखायनो जों दा लागासिनो आरोना दा बिथांमोना लागासिनो नै जों दा क'क्राझार फ्लाइअभाराव दं आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन जों दा लागासिनो आबिसि ब्र आरो नै टनि ब्रमोन दङ गोबां लोगोफोर दं आरो जोंना स्टार्ट खालामगासिनो लोगोफोर माने बुलायनायनि स्टार्ट आरो बुलायनायनि पजिसन लागासिनो आरोना केन्सेल रियेल औ खारबानो जाबाय वाव होलायबाय वाव लागायबाय नै सुसुबाय लागायबाय होलांबाय फ्लाइअभार लोगोफोर माने जों दा बाव लागासिनो आरोना माने एक्टरखौहाय खुन्थाफ्रा माने बाइकजों होसोनाय जागोन आरोना एकदमबारे बाराबारि जाखागोन आरो बाइकजों होसोनाय जागोन आरो दामि जाखागोन दा बाइकजों होसोनाय आरोना लागायलांबाय नै होसोनाय होलांबाय आइबो स' जोङो दा फैयै माने क'क्राझार साल बागानाव मोनफैबाय लोगोफोर जों दा लानोसै माने जायगा आन्दायगासिनो आरोना जायगाया अनेक किसिम दङ अखा लानो मानो जादों आरो आन्दायलागासिनो जों दा बैसो नायसिगोन जोंना एक्टरा नैबेनो आरोना एक्टरा नैबे दालाय सोर फालाय नोंनि एक्टरा नैबेनो आरोना गला खेनसेहायबो बेनोखामोन एक्टरा ओमफ्राय जों दा लासिगोन आरोना आंथ' आन्दायनाय सोंबाय मारिनानै खोमा नों हा माबासो थाखायो बिदिया बुरि बुनाय बादि थ' गाइस दायो नै जोंना जासिगोन आरोना एक्सना नैबाव स्टार्ट जासिगोन फैयै फैनानै एक्सना बेयाव जासिगोन आरोना स्टार्ट जेनबाय स्टार्ट जासिगोन फाइटआ एक्टरा जोंना नै डाइरेक्टरानो जोंना एक्टरा गाइस शुटिंआ एक्चुवेलि सोलिगासिनो आरोना बहुत खस्थ' फाग्ला बादि दाबो गेजेरानो नाङा आयौ ओरैबादि आरोना खस्थ' जाखायो फाग्ला बादि बहुत मोजां जागोन आरो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन माबाया एक्टरा नैबे नामा औ एक्टरा नैबे आरोना बहुत खस्थ' दाबो माबाखौनो बाहायजोबाखै आरोना एकदमबारे टेलेन्टखौ बाहायजोबाखै दाबो गोजौआव खेनब्रै गाहाम गिदिंनायखौनो दाबो बाहायजोबाखै आरो दा ओरैनो फिसा फिसौ आखाइफोरनि फर्मुलाखौसो माबादों आरो बा आब'या मबाइलाव नागिर मबाइलाव Start. Wow. Dalam ini. 2, 3 deh. Belum coba. Dia suruh kumbeda sama sini. Nang nang kumbeda. Hai. Udah kan ini